बर'सा देरहासार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव नोंथांमोननि सिगाङाव आङो हिन्दु धोरोमनि जे पुराना दि टेम्पल नैबे महामाया टेम्पल बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। थ' लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननो बे गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बे जोबोद पुराना, बेयो 400 बोसोरसो सिगाङाव बेखौ बानायनाय जादों आरो बेयो नैबे मुंदांखा कामाख्या मन्दिर, बे मन्दिरनि नैथि मन्दिर होननानै हिन्दु धोरोमनि मानसिफोरा फोथायदों आरो बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव बे जायगानि नुथायफोरखौ दिन्थिगोन। दानिया जोङो नैबे समाव सिरिनि हेफाजाबजों जों गोजौनि जे मन्दिर, बे मन्दिराव जों दावखोगासिनो। जों बेनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नैबेहाय नोंथांमोना बे धोरोमनि माखासे मुवा बेसादखौ मोनगोन।
सिगाङाव नैबे समाव आङो बे महामाया जे मन्दिर बे मन्दिरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय बियो लगभग 400 बोसोरसो सिगाङाव बेखौ गायसननाय जादोंमोन दहायनो बुंखादोंमोन आं नोंथांमोननि सिगाङाव जे बे मन्दिरा नैबे कामाख्या टेम्पोल मन्दिर बे मन्दिरजों रुजुनायाव बेयो नैथि हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बेखौ होनदों नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै बेनि गासै नुथायफोरखौ नायनो हागोन क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव दङ बग्रिबारि होननाय मोनसे जायगा बे जायगायावनो महामाया मन्दिरखौ लुफुंना दोनदों आरो स्पेसियेलि बेयाव अकेसन नैबे हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बेवहाय नैबे दुर्गा फुजायाव जोबोद बेवहाय बोलि होनाय जायो बेवहाय जिब जुन्थुखौ बेवहाय बोलि होयो आरो बेनि थाखायनो बे महामाया मन्दिरा बेयाव मुंदांखा आरो बेवहाय मेरिज थामहिनबा हाबाबो बेवहाय खालामनो हायो नोंथांमोना सोरबाफोर मोजां मोननाय जरा जुदि दङब्ला फैनानै नोंथांमोना बे जायगायाव हाबा लाफैनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअसआव नैबे महामाया मन्दिर बे मन्दिरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आसा थिनो नोंथांमोना बे जायगायाव फैनानै बेनि गासै नुथायफोरखौ नायफैगोन ब्लग भिडिअसआ बेखिनियानो उननि ब्लग भिडिअसआव लोगो मोनगोन स' लोगोफोर थेंक इउ स्टे टिउन आरो जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामनो बावनाङा शेयार खालाम लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे थांलाय फैलाय राहा बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों बे बिलासिपारानिफ्राय 10 किल'मिटार जागोन बेसिम आरो नैबे धुब्रि टाउननिफ्राय बेहालागै 30 किल'मिटार नोंथांमोना